मिटिंसालिखौ बेखेवनो थाखाय आंखौ लेंहरनाय दा बेखाय आङो नुजाफैनो हानायाव खोब गावखौनो गाव बाख्नायनानै लानाय जाबाय। दा आङो गिबियावनो खाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंगा 33थि थान्दै जखान्थाय नारदांगिरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जाय गामिनिफ्राय थान्दै बिथांमोना सफैबाय बिथांमोननि मुंखौ जोंनि बे आलासि जिराय जोङो थांखियाव दैखांना लानाय जादों जे जोंनि जुदि मोनथाय बाहागो लाफैनायनि खाबुखौ लानो हागौमोन। जेयानो जाया दिनैनि बे गेवलां मेलजों आं सानदों बेवहाय नुजानो फैनो हानाय जे रायजो राजाफोर दं, समाज सिबियारिफोर दं, बिनि गेजेरजोंनो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जाहाथे गासैबो मेसेजआ थांगोन आं बे बाथ्राखौ आसा खालामदों। दा आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरिखाय आं गावखौनो बिराद भाग्यवान साननानै लाबाय। सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जखनथाइनि गेवलां मेलाव नुजाफैनो मोननानै आं गोजाननि नङा, बनरगावनि, क'क्राझार जिल्लानि बनरगावनि, हयथ' नोंथांमोना मिथिगौ, आङो बारे बारे फ्राय सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो गेवलां मेलाव बाहागो लानो मोनो। समाजनि लं मार्चनि साइकेल आङो शेयार खालामनो मोनदों। दा जियानो जाया गिबि आङो मोनसे बाथ्राजों बाहाय दिनैनि बे गेवलां मेलाव बेखौनो जागायनो लुबैबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लायनि जे जथुम्मा, बे जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै फंसे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव बेनाराव प्लास खालामदों। जखनथाय बे जोंनि थाखाय हयथ' गोदान बाथ्रा जानो हागौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाननि जे बाथ्रा बेखौ लानानै थान्दै मेलनिफ्राय जागायनानै गेवलां मेलाव बेखौ लाबोनाय जायो। आं गोजोननाय मोनदों थांनाय मैया जे सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे थान्दै जखनथाय बेजों सोमोन्दो लाखिनानै जे थान्दै मेल, बे थान्दै मेलाव बर' हारि दानायनि जे आयदाफोर, बर' हारिया गेरेमसा जानांगौनि थाखाय जे आयदाफारिफोर लादों, सोलोंथाइनि फारसे
मावथांखि दैखांनानै लादों समाजनि थाखाय गेना गोरोन्थिफोरखौ सावरायलायनो थाखाय खामानि मावनो थाखाय जे आयदा थिखांनानै लादों हारिमु आयदायाव समाज बिथिङाव रांखान्थि बिथिङाव लाइमोनफोरनि बिथिङाव जियानो जा